बिटिएडि एरियानि क'क्राझार फरेस्ट रेन्जआव बिथां हेमन्त नार्जारिखौ फरेस्ट गार्डफोरा दाउ अमाफोरबायदि गावथारलायनायखौ जों खोनानो मोननानै नुनो मोननानै जों जोबोद दुखु मोनदों। जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननिफ्राय जोङो बे जाथायखौ कन्डेम होनो सानदों। बे कन्डेमेबल जाथाय, बेबादि जानो मोनामोन। जों सानदों बिटिआरनि जा फरेस्टनि दैदेनगिरि बिथांमोना फरेस्ट गार्डफोरनो गोबां गोहो होद्रायनाय बायदि जों नुहुरनो मोनदों। मानो होनब्ला बे फरेस्टआव बिदि आयेन गैया डाइरेक्टलि सोरखौबा दाय मोनब्लानो जे सुट आउट खालामनांगौ बे खोथा नङा। फार्स्टआवनो वार्निं होनांगौ आरो बेखौ जुदि दाय मावमारदोंब्ला बिथांमोना आथिं बा बहाबा गावख्लायनो हायो बेखौ स्टप खालामनो थाखाय। नाथाय जोङो नुनो मोनो जे फरेस्टनि खोथायाव मासे मोसाया मानसि जाबाबो बे मोसाखौ बुथारनो नाजाया, हमनानै बेखौ पिन्जरायाव दोननोसो नाजानायखौ जों नुनो मोनो। थिग बेबायदिनो बे जाथाया सासे बर' मानसि, बे जाथाया सासे मानसिखौ दाउ अमा बायदि जिर' रेन्जनिफ्राय गावनाया बेयो गनायजाथाव नङा, बा आयेननिबो बे बेरेखा। आरो जिर' रेन्जआव मालाबाबो गावनो गोनां जाया। जिर' रेन्जआव फैनाय माने बे मानसिखौ हमनो हागौमोन आरो एरेस्ट खालामनानै सरकारनि खाथियाव लांनानै बेखौ दायनिगिरि फोनांनोबो हागौमोन, बिसार खालामनो हागौमोन। बे खोथायाव जोङो बिराद दुखु मोनदों। जोङो बे खोथाखौ लानानैनो जों बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि गेजेराव दा एना एनि बा बिदि जालायनायखौ जोङो मोजां मोनाखै। बुजायलायनांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो बेबादि बाराद्राय गोहोखौ जों होनाय नुनो मोनदों, जाहाथे फरेस्ट गार्डआ फरेस्ट गार्ड बादि खामानि मावो। बे खोथायाव जोङो कन्डेम खालामदों आरो सानफ्रोमबो जों कन्डेम खालामबोगोन। बेखायनो जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननिफ्राय जानानै बे हेमन्त नार्जारिनि न'खरनिसिम जों दुखु फोरमायहरदों, जाहाथे बिथांनि न'खराव सोरखारनिफ्राय जाखिनि मोननांगौ कम्पेनसेसन बेखौ जेन बिटिआर गभर्नमेन्टआ थाबैनो नाजानानै बिथांनि न'खरनि जा दुखु बे दुखुफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय नाजानांगोन। आरो बेखिनिखौ जों जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननिफ्राय जोङो खावलायहरो बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जाहाथे हेमन्त नार्जारिनि न'खराव मोजां थासारि लाबोफिननो हायो। बेखौ जास्टिस मोननांगौ। सानफ्रोमबो जों जास्टिस नागिरगोन आरो थाबैनो जास्टिस मोननांगौ। बे जाय गावग्रा, बे गावग्राया एकदम दायनिगिरिखा। बे आयेनावबो गैखाया, बेबायदि गावनायनि खुनु राइट्स गैया। बे दायनिगिरिखा आरो बे दायनिगिरिखौ थाबैनो दायनिगिरि खालामनानै थाबैनो बे न'खरखौ जास्टिस मोननांगौ होननानै जों जोंनिफ्राय डिमान्ड खालामहरदों। गोजोन्थों।